Hello friends, बरायबाय Bodo info official YouTube channel दा बे भिडिअ जाहैबाय आसाम पुलिस कमान्डोनि बेनो जाबाय एसआई लेभेलाव सो सिलेक्शन प्रसेसा माब्रै जायो एसआई लेभेलाव बेनिफ्राय एबी कनस्टेबलनि नेक्स्टआव फैगोन अब्लाबो नोंथांमोना माखासे सिमिलार मोनगोन मानोना गोबांनो गोरोबखायो आसाम पुलिसनि नोंथांमोननि कमान्डोनि हाइट टेस्टआ ओके एन्ड बे जाबाय एसआई लेभेलनि बेनिफ्राय एसआई लेभेलाव एग्जाम फिजिकल एबा साइक टेस्ट दंना गैया जों डिटेल्सखौ नायगोन गोबाव खालामा सो बेनो जाबाय Bodo info YouTube चेनेलाव जायफ्रा दासिमबो साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना खालामना ला सो 4000 वेकेन्सिनि बारा फैगासिनो दङ बेनो जाबाय आसाम पुलिसनि वेकेन्सिया एसआई एबी यूबी कनस्टेबलाव यूबी पोस्टआव सो नोंथांमोना 10 सेप्टेम्बरावनो खालामनो मोनगोन अनलाइन दा बेखौ बुंदोंमोन गभर्नमेन्टआ सो बेनिफ्राय जेब्ला अफिसियेल आपडेट फैबावो नोंथांमोना मोनबाय थाखागोन Bodo info YouTube चेनेलाव सो बिदिब्ला एसआई साख्रि मोननो मा खामानि मावनांगोन एबा बेसेबां क्राइटेरिया नांगौ जों बेखौ दानिया स्टेप बाय स्टेप नायनोसै फैदो गोबाव खालामा सो दायो लोगोफोर जों फैबाय एसएलपीआरबी आव मानोना बेयावनो वेकेन्सि ओंखारबावगोन नेक्स्ट लेभेलावबो बेनो जाबाय नोंथांमोननि आपकामिं रेली आसाम पुलिसनि आन्दाराव मोनब्रै मोनबा पोस्ट ओंखारगोन 10 पासनिफ्राय अप टू डिग्री पास लेभेलसिम नोंथांमोना बेवहाय मोनगोन सो बिदिब्ला जोङो सिगांनि क्राइटेरिया नायगोन मानोना बे क्राइटेरिया नोंथांमोननि एसआई लेभेलाव आसाम पुलिसाव सेम क्राइटेरिया थागोन एन्ड बेनिफ्राय जोङो रेसखौबो नायगोन बेनिफ्राय हाइटखौबो नायगोन फै बेनो जाबाय एसआई लेभेलाव एन्ड बेनिफ्राय कनस्टेबलनि नेक्स्ट लेभेलाव सो नोंथांमोना स्टेप बाय स्टेप मोनलांबाय थागोन Bodo info YouTube चेनेलाव आरो बेयाव सो मेल बेनिफ्राय फिमेल नोंथांमोना बेवहाय बोथ साइड एप्लाइ खालामनो हायो ओके आसाम पुलिसाव दा लोगोफोर बे जाबाय अफिसियेल नटिफिकेशन दाखालि ओंखारनायमोन नाथाय बे पोस्टआ दासिमबो फिलआप जायाखै मानोना जोंहा सिगाङावबो दंमोन 320 पोस्टआव मानोना सो माखासे पोस्टआ थालांदोंमोन जायनि जाउनाव फिजिकल टेस्टआव क्वालिफाइड जायाखैमोन बिनि थाखायनो पोस्टआ फैबावगोन होनना बुंदों नेक्स्ट लेभेलाव दा फार्स्टआवनो आसाम पुलिसनि एसआई एबी कमान्डोआव बेसेबां सेलारि मोनो 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 प्लास ग्रेड पे थायो 8,700 बेखौ मोननो हागोन नोंथांमोना आसाम पुलिस एबी एसआई आवहाय बैसोआ बेसेबां सो मिनिमाम 20 इयार्स ओके जाथारनांगोन 20 बिनि गाहायावबा सो बेयाव नोंथांमोना जानाय नङा एन्ड बेनिफ्राय नर्मेलाव 24 इयार्स नाथाय जोंनि एसटी मा मोनोनो बेनो जाबाय 5 इयार्स बारा मोनो अब्ला सो नोंथांमोना 29 इयार्ससिम एसआई लेभेल कमान्डो हागोन बाट यूबी पोस्टआव नोंथांमोना 31 सिम हानाय चान्सआ मोनगोन यूबीआव नाथाय एबीआवहाय नोंथांमोना 29 इयार्ससिम हागोन आरो फरायनाया जाहैबाय नोंथांमोना एनी डिग्री पास सो डिग्री पास ग्रेजुवेट जानाय लोगो लोगोनो हागोन ओके आर्ट्सआनो जा साइन्सआनो जा बा नोंथांमोना कमार्सआनो जा जायखिजाया डिग्री पास जाबोनो हागोन पार्सेन्टजों बेयाव खोथा गैया सो बेनिफ्राय हाइट तो फार्स्टआव नोंथांमोना बेनो जाबाय हाइटखौ नायनांगोन बेनो जाबाय एसटीआव जोंनि एसटीपीआव हौवाफोरा 160.02 सेन्टिमिटार ओके आरो हिन्जावफ्रा 152.40 सेन्टिमिटार थाथारनांगोन बिनि गाहायब्ला जानाय नङा एन्ड चेस्टआव नायोब्ला दानिया फैदो बेनो जाबाय 80 सेन्टिमिटारा नोंथांमोना नुनो मोनदों एसटीएचनि थाखाय नाथाय पीआवहाय जोंनि एसटीपी बर'फोरा 85 सेन्टिमिटार जाहैथारनांगोन बेनो जाबाय नर्मेलावनो बे जाबाय अनलि एबी पोस्टआव एसआईआव दे एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि कनस्टेबल कमान्डोआवबो दङ बे एबी कमान्डो 10 पास लेभेलावबो बे सेम हाइट क्राइटेरिया बे सेमानो दङ एन्ड एक्सपेन्ड खालामबा 90 सेन्टिमिटारा बेवहाय जाहैथारनांगोन ओके सो नोंथांमोना 85 निफ्राय 90 जाहैथारनांगोन एबी एसआईआवबो आरो नोंथांमोननि एबी कमान्डोआवबो कनस्टेबल लेभेलावबो नोंथांमोना बेखौ जाहैथारनांगोन नङाब्ला सो नोंथांमोनाहाय इलिजिबल जानाय नङा एन्ड बेनिफ्राय बेयाव हाइटआव नोंथांमोना पास जानाय लोगो लोगो मेडिकेल टेस्ट लागोन फार्स्टआवनो नकनि नायगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे कालार भिजन नायगोन आइ साइट नायगोन बेखौ नोंथांमोना एबीआवबो गासैबो आसाम पुलिसावनो मोनखाजोबगोन बेयाव नोंथांमोना पास जाथारनांगोन आरो बेयाव फेल जायोबा नोंथांमोनाहाय रानिं खालामनो मोननाय नङा सो बेनिफ्राय दानिया फारागथिया मा बेनो जाबाय एबीएसआई तो एबीएसआई आव फार्स्टआवनो रिटेन एग्जाम जागोन ओके रिटेन एग्जाम जागोन बेनिफ्रायसो फिजिकल टेस्ट जागोन आरो बेनिफ्राय जुदि नोंथांमोननि एबी कमान्डो बेटेलियन होनोब्ला दा फार्स्टआवनो फिजिकल टेस्ट जायो बिनि उनावसो नोंथांमोननि साइक टेस्ट जागोन एन्ड एग्जामा मा जायो एसआई लेभेलाव फार्स्टआवनो 100 मार्क्सनि एग्जाम जायो 100 कुइसन मोनगोन आरो बेनिफ्राय मोनसे हाबानो 1 मोनगोन आरो 1/2 नेगेटिभ मार्किं दङ मोननै रं जायोबा नोंनिफ्राय 0.1 सो माइनास जागोन ओके बेयाव नोंथांमोननि बे जाबाय एग्जामा आरो बर'जों 100% एग्जाम लिरनो मोनगोन आरो एग्जामाव नोंथांमोनखौ 1:5 नोंथांमोनखौ लांगोन माने मोनसे पोस्टआव 7 केन्डिडेटखौहाय नोंथांमोनखौहाय रानिं खालामनो लांनाय जागोन फिजिकल टेस्टनि थाखाय देन बिनिफ्राय सो फिजिकल टेस्टआ बेसेबां जागोन जों दानिया नायनोसै फार्स्टनि एग्जामाथ' जाबाय 100नि ओके दाना फिजिकल टेस्टआ जाबाय 4.8 खारनांगोन हौवाफोरा सो नोंथांमोना 20 मिनिट्सआव दे एन्ड बेनिफ्राय लं जाम्पबो दङ सिन-आपबो दङ नाय सो नोंथांमोना आरोबाव बेयाव फार्स्ट सासे जानानै 100 मिटार्स खारबावनांगोन 15 सेकेन्डआव ओके बे जाबाय एसआई लेभेलनि ओके एन्ड बेनिफ्राय कनस्टेबलावबो बे सेमानो दङ नोंथांमोनाहाय कनस्टेबलावबो बे सेम खारनांगोन एबी बेटेलियन कनस्टेबलाव कमान्डोआव ओके एन्ड बेनिफ्राय नै सो नोंथांमोना बेबायदि मोनदों 4.8 गाहाम गोरा जायो खारनाया सो नोंथांमोना बेखायनो प्रेक्टिस खालामबाय थाखादो पोस्टआ फैखासिगोन नालाय 10 फिमेलाव नोंथांमोना 2.8 खारनांगोन किलोमिटार बेनिफ्राय नोंथांमोननि टाइमा जाबाय 19 मिनिट्स लं जाम्प दङ 100 मिटार्स दङ बेवहाय सिन-आप गैया हिन्जावफोरा ओके सो बेखौ नोंथांमोना मिथिबाय दा बेखायनो प्रेक्टिसा नोंथांमोना लागातार खालामखादो
स' बिनिफ्राय ओभारअल सिलेक्शन प्रसेसा जों बेखौ नायगोन दा साइक' टेस्टआ दङ बेनो जाबाय नोंथांमोननि कमान्ड' लेभेलाव साइक' टेस्टआ 20 मार्क्सनि जायो दा जोङो एसआइ लेभेलाव ओभारअल नायोबा 200 बे जाबाय हौवाफोरनि नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों एग्जाम 100 फिजिकेलाव 80 एन्ड साइक' टेस्टआ 20 अके आरो हिन्जावफोरना 180 जागोन स' नोंथांमोना 180 नि होनांगोन हिन्जावफोरा हौवाफोरा 200 बे जाबाय एसआइ लेभेलाव एन्ड नेक्स्टआव कनस्टेबल लेभेलाव जों फैगोन गोबाव खालामा जास्ट नोंथांमोना बेखौ नायग्रोदो हिन्जावफोराबो साइक' टेस्ट पास खालामथारनांगोन फाइनाल स्टेजआव अब्लासो नोंथांमोननि साख्रि बेनो जाबाय एसआइ लेभेलनि